UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय जासिगोन, जगदान होनाय जासिगोन, जइन जानाय जासिगोन। बे जागायजेननायनिफ्रायनो गाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एबा दैदेनगिरि जागायजेननायनिफ्रायबो मालाबाबो प्रमद बर'आ जातिनि रेसपन्सिबिलिटि एबा दायित्व लानानै बियो खामानि मावफेरखायाखै। हेलो लोगोफोर, सो वेलकाम बैक टू हेलो एसबी ब्लग। बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। चन्दन ब्रह्म, एक्स MLA सिडली समस्तिनि बावैसो बिथाङा UPPL दोलोआव जइन जानानै बेसेबां गोहोम खोख्लैनो हाखो, स' बयबो मिथिनो लुगैयो नङा होमबा? जोबोद इन्टारेस्टिं, जिहेतु उफ्रा बिसायख'थिबो फैगासिनो दङ। बेनिफ्राय UPPL पार्टिनिफ्राय बिथाङा टिकेटखौहाय मोनगोन ना मोना, बिथांखौ सिडली समस्तियाव उफ्रा बिसायख'थिनि केन्डिडेट हिसाबै होगोन ना होआ। दा बेजों रिलेटेड आं मोनसे भिडिअ बिथांनि मोनदों जेब्ला बिथाङा BPF आव थायोमोन, बै समाव बिथाङा मा बुंनायमोन। स' बेखौ नायनो गोनां बयबो, आरो रायजो राजाफ्रा फिन खनसे खोनासंफिननो गोनां, जिहेतु बिथाङा दिनै UPPL नि सासे गोख्रों दैदेनगिरि महरै दं। आरो थिग एखे लेखायैनो बिथाङा मोनसे समाव BPF निबो जोबोद गोख्रों सासे दैदेनगिरिमोन। दा दैदेनगिरिफ्राथ' दैदेनगिरियानोसै, बिथांमोना ओरै थांब्लाबो ओरै फैब्लाबो जेरावखि थाया मानो बिथांमोनखौ रायजो राजाफ्रासो जै जै खालामगोन, मै मै खालामगोन। दा जोङो उनाव थांफिननानै बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौहाय बै समाव थाफिननानै दसे सम साननानै जुदि खोनासङोब्ला जाय BPF नि सापर्टार बिथांमोना सानगोन, औ जोबोद मोजां बाथ्रा बुंदोंमोन। दा बे एखे भिडिअखौनो जों दिनैनि समाव नायोब्ला बिथांनि फारसे जोङो हेट्रेड बा नायनो बानाय बायदि मोनगोन। दा खोथाया बिसो, नायनो बानाय, मोजां मोननाय, BPF आव थानाय समाव मा बुंनाय, दिनै UPPL आव फैनाय समाव बिथाङा मा बुंनाय, बेफोर खोथाखौ जोङो रुजुनानै नायोब्ला बहाबा नोंहा बहाबा माने आं जेरै कनफिउसन जादों नोंथांमोनाबो कनफिउज जागोन। हाब, बिथाङा हरखाबै ओरैबायदि सासे दैदेनगिरिया दिनै मा राव बाहायखो, माबायदि बाथ्रा बुंखो। बिथाङा बुंदोंमोन BTR गोरोबथाखौ लानानै, BTR गोरोबथाया माबायदि, माने कपि एन्ड पेस्ट रिनेम खालामनायल', बेफोरबायदि बिथाङा मोनसे समावहाय बुंदोंमोन। एक्जेक्टलि आं जा बुंदों बे नङा, खिन्थु थिग बेबायदिनो बिथाङा मोनसे समावहाय BTR नि मिनिंखौहाय बिथाङा फोरमायथिनानै होदोंमोन। नाथाय बिथाङा जेब्ला UPPL हान्जायाव जइन जानानै, जिहेतु बिथांनिबो पजिशननि खोथा दङ नङा होमब्ला, बिथांजोंहाय सापर्टार्सफ्रा थांफायाब्ला बिथाङा हारसिङैनो मा ओंथि थाहैगोन। स' बेनिखायनो बिथाङा माबा नङा माबा मोनसे बेवहाय खिचिरि मोनहोखानांगोन, जिहेतु मोनसे इमेज बानायनांगोन। बिथाङा बुंलायबाय जे समनि थिननाय लेखा आं दिनै UPPL हान्जायावहाय जइन जादों, आरो आंजों लोगोसे गोबांथार सापर्टार्सफोरा फैदों होननानै। नाथाय सापर्टार्स माने मा? भटार्स। सापर्टार्स माने भटार्स गैयाब्लानो दिनै रायजो राजाफोरनि प्रतिनिधि जायखौ जोङो सायख'नानै हरो, स' भटार्सआ माब्लाबाबो बायजाया। स' सापर्टार्सआ बिथांजों दिनै थांफादों नंगौ, नाथाय बे पार्मानेन्ट नङा। बेनिखायनो दा दैदेनगिरिनि सायाव बे डिपेन्डेन्ट, आरो बेनिखायनो बिथांखौ उफ्रा बिसायख'थिनि केन्डिडेट हिसाबै होगोन ना होआ बेखौ समासो खोन्थासिगोन। आच्ছা, जियानो हक, बिथाङा देरहानो हानाय पजिशनाव दंना गैया बेबो डिपेन्ड खालामगोन बिथांनि पलिटिकेल केरियारनि सायावहाय। दा मोनसे बिराद गिदिर कुइसन मार्क फैनानै दङ। जिहेतु बिथाङा नाव गंनैयाव आगान होबायानो, ओरैबो गाखांबाय, दा ओरै फारसेथिं गाहरदों। दा बिथाङा मोननैथिंबो बेलेन्स खालामनो नाजाफिनगोन नामा, बेखौबो जोङो उननि समफोरावसो मोनथिसिगोन। जोङो समखौ नेनानै थागोन, जिहेतु जोंबो मोनसे प्रेडिक्शनसो खालामदों। दा बुंनो गोनां बेनो, रायजो राजाया सोरखौहाय सापर्ट खालामगोन, पार्टि हिसाबै थांगोन ना बले केन्डिडेट हिसाबै बिथांमोना उफ्रा बिसायख'थियावहाय गावनि बेसेन गोसा भटखौ होगोन। दा नोंथांमोना आङो दिन्थिनो आखायाव लादों बिथांनि पास्ट जिथु डायलगमोन आरो प्रेजेन्टआव बिथाङा मा बुंदों, मोननैखौबो आं नोंथांमोननो भिडिअनि जोबथारनायाव होलांगोन।
एन्ड नोंथांमोना भिडिअआवहाय जुदि बेखौ नायलांजोबदो आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरो लोगो मोनसिगोन बिदिनो इन्टारेस्टिं टपिक लानानैहाय नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन बाय इसु एबा बिनि अनगायैबो जोंनि माहारियारि जायफोर इसुफोर दङ हाबाफारि एबा आयदाफोर दङ बे बिथिङाव बे जागायजेननायनिफ्रायनो गाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एबा दैदेनगिरि जागायजेननायनिफ्रायबो मालाबाबो प्रमद बर'आ जातिनि रेसपन्सिबिलिटि एबा दायथ' लानानै बियो खामानि मावफेरखायाखै बेनिखायनो दिनै जोबथानायाव बड'लेण्ड इस्युआ आंनि नङा होननानै प्रमद बर'आ बुंनाया जेबो गिदिर खोथा नङा खारन बियो जिखिनि एबसुआव थानानै रायजो दाबिनायनि स्ल'गान होनानै जिखिनि आन्दलन खालामबोदों बियो रायजो दाबिनायनि जेबो आन्दलन नंखायामोन साधारन भाबै गावखौ बे आन्दलनजों जड़ित खालामनानै गावखौ लिडारशिप नेतृत्व होनाय आगसारि एबा दैदेनगिरिनि गावखौ महर मोनहोनाय बेनोल' उद्देश्यमोन आरो बिनि उद्देश्यआ थाखानाय बिटिसिआव बोरैहाय नेता जानो हायो एबा चिफ जानो हायो बेखौनो बे टारगेट खालामनानै खामानि मावबाय थाखादोंमोन गतिके दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बे जिखिनि खोथाफोर बुंदों प्रमद बर'खाय बे खोथाखौ बुंनो हायो सोरबा नों आंब्ला मालाबाबो बे खोथाखौ एथ' गोरलैयै बे नाखस खालामनो हायामोन बिटिसि जि एकर्ड मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय जि बिटिआर सुक्ति 27 जानुवारि 2020 बियो कुनु कारनाव कम्पेयारेबल एबा तुलना खालामजाया मानो होनोब्ला बिटिसि सुक्तिया 6 शेड्युल कन्स्टिटिउशनेल प्रोविजननिबो खोथा दं आरो 8 शेड्युल जोंनि बर' बिमानि रावा भारतीय संविधाननि 9थि शेड्युलाव बियो थिसनजादों बिटिआर सुक्तियाव संविधान संबिजित एबा आइननि बहाय जेबो बेबस्था एबा संविधाननि जेबो गनायथिनाय बे बिटिआर सुक्तियाव गैया बेनिखायनो बिटिआर सुक्तिखौ बिटिसि सुक्तिजों तुलना खालामनानै रायलायनाया बेवहाय एसे जोंनि गोरोन्थिसो जायो रायलायथावानो नङा आरो दिनै जायखि जिखि बुङा प्रमद बर' एबसुनि माखासे दैदेनगिरिफोर जायखि जेसेबांखि बेखौ बुंनो सेस्था खालामा बिटिआर सुक्तिनि माबे दफाया जोंनि एक्जिस्टिं स्टेन्डिं जायफोर इस्युफोर दङ जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि एबा रांखान्थि बिथिङाव जोंनि बिभिन्न बिथिङाव जौगानायनि थाखाय खुनु बे सुक्तियाव जेबो बिसय जेबो हाबाफारि थिसननाय जायाखै बर' रावखौ बिटिसि सुक्तिनि गेजेरजों 8 शेड्युल जों मोनबोखादों दिनै आसामनि अफिसियेल लेंगुवेज होनोब्ला जोंहा असमिया राव असमिया रावनि संविधानिक मर्यादाया मा 9 शेड्युल 8 शेड्युल दिनै बे एखे मर्यादाखौ जोंनि बर' बिमानि रावाबो 8 शेड्युल जाबाय होमब्ला बियो दिनै माबेबा साबस्टेन्सियेल बर' जोंनि रायजो राजा थानायावल' एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज होनायनि थाखाय जे बिटिआर सुक्तियाव लाना फैदों बेयो जोंनि थाखाय दुखु गोनां बे जोंनि रावखौ बियो लाजि फोनांनाय जादों बर' रावखौ डिग्रेड खालामनाय जादों 8 शेड्युल मोनखानाय लेंगुवेजआ मोनसे स्टेटनि एस'सिएट लेंगुवेज जानो हाया बे स्टेटनि बेयो फुल लेंगुवेजसो जानो हायो आरो 1985आवनो जिहेतु जोंनि बर' रावा आसामनि साबस्टेन्सियेल बर' रायजो राजा थानाय जायगायाव बियो मोनसे एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज महरै मोनखादों गतिके बिनि आपग्रेडेशना बहा बिनि जौगासारनाया बहा बे बिटिआर सुक्तिजों जोंनि बर' बिमानि रावा जौगायाखै बे हायदोंसो बिदा फंबाय बिब' बिनानाव मोननिसिम गोसो सिंनि गाहाम हामलायनाय आरो गोजोननायखौ आङो बावहरग्रोबाय दिनै आङो बे प्रेस मेलनि गेजेरजों आंनि माखासे बाथ्राफोरखौ बुंथिनो आं सानदों फैगौ 12 अक्ट' 4 बाजि चिरां जिल्लानि
मावखुलि काजोल गामियाव आं मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय राजखान्थि हान्जा UPPL आव आंजों लोगोसे गोबां राजखान्थि हान्जा एबा आफादफोरनि दैदेनगिरिजों लोगोसे मावथिफारिया आरो रायजो राजा UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय जासिगोन, जगदान होनाय जासिगोन, जयेन जानाय जासिगोन। बे बाथ्राखौ सोरखौबा गाज्रि मोननानै दुखु मोननानै बे थांखिखौ आं लायाखै। बियो दिनै समयनि दाबि, जोंनि परिस्थितिनि थिननाय। आरो बे हाबाफारियाव जायफोर गोसो गोनां इच्छा थानाय सुबुं एबा व्यक्तिया बाहागो लानो हागोन। दोलोआ जेखौ बिबान होगोन, जेखौ डाइरेक्सन होगोन आरो आंनि केपासिटियाव जेसेबां रायजो राजाखौ सिबिनायनि थाखाय गोहो दं, केपासिटि दं, आं बेखौ रुजुनलांगोन। गोजोन्थों।